भुटाननिबो नारें कमला लाखाबाय दिनै जोङो थांनो थाखाय रेडि जाबाय दिनै थांसिगोन जों गुवाहाटी न'आव गोबावसै बांद्राय गोबाव थाबाबो फैसाया बोरै फैगोन बियो मोनसे दा रांनि आंखाल बेखायनो बारा गोबाव थानो हानाय नङा दा थांनोसै आरो दा बिदिनो माखासे लाहार फाहार खालामदों माबि लालाबायनोसै आरोना नैबे राङालाव जोगोनार ओमफ्राय नैबे जोंहा था गान्दा होनो माखासेफोरा हाथिमुरा होनो बिदिनो आरो माखासे आरो नैबे जाबाय अगर आरो केरेलानि कचिआव आसामनि सासे मुस्लिम सुबुं 32 बोसोर बैसोनि मुस्लिम सुबुङा मुगैथाव खामानि मावहैदों बे मुस्लिम सुबुङा रेल स्टेशनाव लेबारनि खामानि मावोमोन आरो सासे आइजोआ जेब्ला 52 बोसोर बैसोनि आइजोआ जेब्ला स्टेशनाव लामा नायनानै सोंदोंमोन अब्ला बे दुथां सुबुङा जेबा आसामनि मुस्लिम सुबुं बे मुस्लिम सुबुङा आइजोखौ लामाया बेखैजा लामाखौ लांफानानै गावजों ससे लांफानानै लामाखौ देखायहोनानै लांफानानै हाग्राबारिनि गामि खाथियाव लांनानै आइजोखौ नाख्लायनानै हुमखि होनानै जिनाहारि खालामदों आरो जिनाहारि खालामनायाव आइजोआ गोबां दुखु मोनदों बा गोब्राब जोखोम जादों उनावहाय दायनिगिरिया स्पटनिफ्राय खारलांदोंमोन आरो उनाव लकेलनि मानसिफ्रा आइजोखौ जोखोम जानाय थासारियाव गोलैना थानायाव नुनानै बोखांदों आरो बोखांनानै हस्पिटालाव लाबोदों हस्पिटालाव लाबोखांनायनि उनाव आइजोआ लकेलनि मानसिफोरनो गासैबो जाथायखौ फोरमायदों जेब्ला लकेलनि मानसिफोरा गासैबो जाथायखौ मिथियो अब्ला लकेलनि मानसिफोरा पुलिसनो खोन्थायो आरो पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय फिरदौस आली 32 बोसोर बैसोनि फिरदौस आलीआ रेलबारियाव लेबारनि खामानि मावोमोन आरो फिरदौस आलीआ आसामनि थागिबि दा बे फिरदौस आलीआ मुगैथाव खामानि मावनाया बेनोमोन ओरैबायदि आसरित दा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बेखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय दा बिदिनोमोन बेखिनिखौनो आं फोसावदोंमोन दा मोनाहैगोन नालाय आं मोनाबाथाय बेलासिनि निउसखौ बानायनाय नङा दा बेखायनो आङो बेलासिनि निउसखौ बानायखानोसै दा लिरगासिनो आरो लटार लादोंमोन नै गैया उथिनो रोङा माथो खनसेबो थिफेरा लटार लाबाबो खाफालानो गैजा रोङा नालाय भुटाननि नारें कमलाया गोदै जायो बेखायनो लादों आरोना जोंनि इण्डियान बायदि जाया जोंनि इण्डियाना एसे गोखै जायो खिन्थु दा बे गोदै गोजा आरो जोंनि बे माबा मोनखायो दावथारा होननाय जायगायाव मोनखायो बेनो नारें गुदाम दङ बेयानो मोनखायो भुटान थांलायनाङा जोंनिया नैबेयाबो दङ माखासे जानो थाखाय लादोंमोन नै दा बिदिनो आरोना नारें बोथोराव जोंनि खिजाना बिजनेस मावो आरो थावनि बिजनेस मावो जोंनि खिजा नाथाय थावनि बिजनेसा एसे डाउन जानानै दङ मानोना सानसेयाव खननैल' हाबनो होयो जाहैबाय आरो नों टिंकिया लाबो मोनाना नों नैबे पेट्रल सोग्रायावसो नैबेहायसो गारिनियावसो सोना लाबोनांगौ लोगोफोरजों दा नै थांगासिनो दङ जों दासो न'निफ्राय ओंखारदों न'निफ्राय ओंखारनाय खिनिखौ लायासै जों दा नै सिमला बारबाय सिमला बारनानै दा जोङो अनसलिनि मोनसे गामि मोनबाय बे गामिनिफ्राय जों दा थांगासिनो गुवाहाटी लामायाव मा जायो नायनोसै ओरै देखायबानो जाबाय केमेरामेनआ मा फैदों मा फैयाखै लासै लासै थांगासिनो आरोना बांद्राय इमारजेन्सि नङा आरामसे थांगोन लायोबा मोनायाव सहैथों बे जोंना भुटान लामाया बेनो बे लामाजों डाइरेक्ट भुटान मोनहैयो नामलां दङ सेनकारि दङ ओमफ्राय माबा दङ यांबारि दङ पाठशाला जानानै जों थांसिगोन पाठशालानिफ्राय डाइरेक्ट गुवाहाटी बेखिनियानोसै आरो अब्ला लोगोफोर दिनैनि माखासे ब्लगा बेखिनियानोमोन ब्लग माने ब्लगथ' नङा आंथ' ब्लग बानाया थेवबो बेखिनिखौ ओरैनो देखायनाय जाबाय बेखिनियानो दोनदो होमबा ना बाय बाय